माने आंनि हिन्जावा सिजारिंमोन आरोना सिजारिं जादो फिसा सासे मोनदो दा माने आखायाव फैसा गैया माने इनि कारनेनो न'नि मानसिफोरा रावबो हेफाजाब होआखै। हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर आं मैया जिथुनाखि मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन सासे गथ'खौ ना सिजारिं हस्पिटालाव होननाय जिथुनाखि सिजारिं जानाय बे जिथुनाखि गथ'खौ माबायदि लाबोगोन रायजो राजानाव गोबां रांखावरिनि जिथुनाखि रां थाखा फैसानि थाखाय भिडिअ बानायनाय जादोंमोन नङा होमबा। दा बेवहाय दासिमबो लाबोनो हायाखै आरोखि लोगोफोर नोंथांमोना जिथुनाखि मैयानि समावहाय भिडिअखौ नुदों नङा होमबा। बे भिडिअआवहाय दिनै जोबोद दासिमबो हस्पिटालाव दं बिथांमोनहा ओमफ्राय थाखा फैसा खम नालाय बा थाखा फैसा गैजाया नालाय दा बेखायनो लाबोनो हायाखै आरोना। दा गोबां मानसिफ्रा नंखायबो साननो हागौबा ना दा जिथुनाखि बै गथ'नि बिमा आरो भिडिअखौ नोंथांमोना स्क्रिनाव साइडआव नायबानो जाबाय बेसेबां अन्थाव बाथाव नङा होमबा। जोबोद दुखुनांथाव आरोना दिनैनि दिनाव दासिमबो जोंनि गेजेराव गोबां सोलायनांगौबो दं होननानै बुंजायो आरोखि ना। दा बेफोरबायदिखौ नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिन्थिया नाथाय जोबोद दुखु गोनां नङा होमबा। गावजों गाव दिनै जों बयबो मदद होलायोब्ला मोजां जागौ आरोखि। दा बिथांमोननि थाखाय गोबां रायजो राजानि अनसुंथाइ नांगौ बा रायजो राजानि मदद नांगौ आरोखि। आङो आरो मालाबाबो बेफोरबायदि डनेसननि भिडिअ लाबोफेराखैमोन। आं जोबोद गावखौनो गाव बोरैबा मोनदों अब्लाबो माथो खालामनो नङा होमबा। जाय न'खराव जाजादों जायनि न'खराव बेफोरबायदि दुखु खैफोद जादों नङा होमबा बैसोरसो बुजिगोन बैसोरसो मोनथिगोन आरोना। जिथुनाखि गोबां मानसिफ्रा साननाय नङा गोबां मानसिफ्रा बुजिनाय नङा जि मा होनो गावनि न'खरावहाय जायाब्ला बोरैथो गुबुननि दुखु गुबुननि बिखायाव सुहाबनायखौ बोरैथो मिन्थिनो बेफोरबायदि जायो आरोखि। बेखायनो सोरबा बायदिया मिनिनो हागौ सोरबा बायदिया दुखु मोनफानो हागौ। बेखायनो आं आसा खालामो माने खावलायो नोंथांमोनखौहाय सोरबाफोर हायोब्ला दाबो अननानै सोनानै हरबानो जाबाय जि हायो 100 200 बा 10 थाखा 20 थाखा थाइसे थाइनै नङा होमबा। मानोना नोंथांनि अननायजों नोंथांनि सिबिनायजों नोंथांनि गोसो गाबनायजों बिथांमोननि जिथुनाखि प्रब्लेमा एसे एनै सल्भ जानायफोरबायदि आरोखि। दा नोंथांमोनहा मैयानि भिडिअखौ नुखाबाय नङा होमबा। बिथांमोनहा ओरैबायदि बन खैला बायदिसिना फाननानैसो न'खरखौ खुङो आरोना। मानोना जेबो राहायानो गैजायाबा न'खराव जेबो जिथुनाखि दिनैनि दिनाव हस्पिटालाव थाखा हैनो सिजारिं जाबाय होनबाथाय जोबोद गोब्राबखा आरोखि ना मा गोरिब न'खराव आरोना। मानो होनब्ला जों बयबो संसार जानो लुबैयो जों बयबो रायजो जानो लुबैयो नङा होमबा ना। दिनैनि दिनावहाय बिथांमोना माजों हैनो नोंथांमोना रायजो राजाफ्रा अनसायाब्ला आरो हायोब्ला भिडिअखौ शेयार खालामना हो जेन सोरबाफोर अनसुलि बिथांमोना बिथांमोननि खैफोद बा बिथांमोननि न'खराव जानाय प्रब्लेमखौ सल्भफोर खालामनायफोरबायदि आरोखि। दा नोंथाङाबो हायोब्ला जि हायो थाइसे थाइनै हर आरो नोंथाङा हाथाराब्ला अननानै भिडिअखौ शेयार खालामना हो बेफोरबायदि आरो। दिनैनि दिनाव नोंथांमोना मैयानि भिडिअआवहाय आंनि बे भिडिअखौ नुखादों नङा होमबा। दा बेवहाय बिथांमोननि जिथुनाखि बिथांनि बिसि जिथुनाखि बियो दासिमबो हस्पिटालाव दङ फिसाजोआबो हस्पिटालाव दङ। नाथाय मा खालामनो उफाय गैया थाखा गैया नालाय बोरैथो लाबोनो नङा होमबा। दा बिथांमोननि न'खरावहाय जेबोआनो गैजायाबा ना माजोंथो लाबोलायखो बेफोरबायदि आरोखि। नोंथांमोना बुजिखाबाय आङो एथ'ग्राब माने बुंनोनो रोङै बायदिसो जालायलांबाय आरोखि। बिथांमोननि माबाखौ नुनानै बिथांमोननि दुखु दाहाखौ नुनानै बिथांमोननि न'खरखौ नुनानै ओरैबायदि माने आंनि खुगायाव भिडिअ बानायनो राव गैयै भिडिअ बानायनानै नोंथांमोननो फोरमायनो बेफोरबायदिसो माने गावखौनो गाव बेफोरबायदि मोनलायलांबाय आरोखि आं नुनानैनो। दा आंबोथ' बिथांमोनखौ हेफाजाब होनो हाया नङा होमबा। बिथांमोनखौ आंबो एकदम मोनसे प्रब्लेमाव फैदों नोंथांमोना मिथिखादों। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायोब्ला नोंथांमोना मिथिखादों आं मा प्रब्लेमनि थाखाय न'आव फैनांगौ गोनां जादों नङा होमबा। आंनि टारगेटआ मामोन बेफोरबायदि आरोखि। दा आंनि प्रब्लेमखौ आं नोंथांमोननि सिगाङाव गले गले फोरमायनो साना। मानोना बिथांमोननि न'खराव जिबायदि ओरैबायदि खैफोद जानानै दङ बिथांमोना
बिथांमोना नुखाबाय बिथांमोननि गावसिनि खुगाजों बुंखाबाय नङा होमबा खैला फाननानैसो जायो बन फाननानैसो जायो होननानै दा बिथांमोनाबोथ' सासे फेमिलि जानो लुबैयो नङा होमबा बयबो हाबा जाबाय जेथिया फेमिलि जानो लुबैयो बेखौनो आं दिनैनि दिनाव नोंथांमोनखौ बुंनो सानो जायफोर हाबा जानो गोसो जायोना आखायाव थाखा फैसा लानानै आखायाव हाबा जाखांनानै मोजाङै जेन'बा हाबा जायैनि सिगां थाखा फैसा बुथुम गावखौ गसंग्रो बिनि उनावहाय नोंथाङा हाबा जा मानोना होनोब्ला दानि जुगाव बेफोरबायदिनो प्रेगनेन्सिया नर्मेलाव जानो नागिरा आरोना मानो होनब्ला सिजारिंनो बायदिसिना बेफोरबायदि जायो बेखौनो आं नोंथांमोनखौ गुरै खावलायो जायफोर हाबा जानो हिनजाव लानो होननानै सानो आखायाव थाखा फैसा बुथुमनानै ला गावखौ आथिङाव गसंग्रो बिनि उनावहाय नोंथाङा हाबाखौ जा आरोखि अब्लाना माने नोंथाङा नोंथांनि आथिङाव गसंखानो हायोब्ला अब्ला नोंथाङा जेबो प्रब्लेम जानाय नङा आरो नोंनि लाइफआव बेखौनो नोंनि लाइफआवहाय नोंथाङा गसंग्रोनो नाजा नङा होमबा दिनै नायदो नुदो नोंथांमोनाबो सोलोंनानै लादो जिथुनाखि बिथाङा आखायाव थाखा फैसा गैया नङा होमबा हाबा जाबाय दा गथ' खांनो न'खर खुंनो बयबोथ' गोसो जायो नङा होमबा दा बिनि समावहाय बिथांनि लाइफआव माबायदि दुखु फैदों माबायदि खस्थ' फैदों नङा होमबा बेखौनो नोंथांमोनाबो जायफोर बेफोरबायदि भिडिअखौ नायनानै सोलोंनानै लाबानो जाबाय आरोखि बेखौनो आं जोबनायाव बुंनो सानो नोंथांमोना हायोब्ला अननानै जेबो गोरोन्थि बुजिलाया जासे बिथांमोननो एसे एनै रां डनेसन हरनानै मदद खालामबानो जाबाय नङा होमबा दिनैनि दिनाव माबा मोनसे बायनो थाङोब्ला जोङो 100-200 नांगौ नङा होमबा दा बेफोरबायदिखौ साना लाबा बा 10 थाखा 20 थाखा हरनायालाय माथो जानो बा गावनि गावनि अननायजों दान हरनायालाय माथो जानो ने लोगोफोर दा बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो गुरैयै नोंथांमोना भिडिअखौ स्क्रिनाव नायबानो जाबाय आरो इन्ट्र' भिडिअ नुखाबाय नङा होमबा लोगोफोर बे भिडिअखौ आङो गोबाव खालामनो सानला मानो होनबा आंहा हाथाइनि प्रब्लेम नालाय बारा रायलायनोबो हाया आरोखि गोसाबो बुंनो हानो नागिरा लोगोफोर आरो आङो बिथांमोनखौ जेने थेने हस्पिटालनिफ्राय लाबोयोब्ला आं बिथांमोननि न'आव थांनानै बिथांमोनखौ नोंथांमोननो माने गुवारै बा बिथांमोननि महर मोखांखौ देखायनो नाजागोन हायोब्ला आरोखि लोगोफोर बे भिडिअखौ आं बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना अनना भिडिअखौ सेयार खालामना हो गावनिनो आंगो बर' फिसा गावनिनो आंगो बर' नङा होमबा गावजों गाव मदद होलायाब्लालाय जों जानाय लोंनायावसो सोरबा बायदिया हाजार थाखा गारो नङा होमबा दा बेफोर बिथांमोननो अनसुंथाइ हरोब्ला नोंथाङाबो निस्सय इसोरनिफ्राय बोर मोनगोन नोंथाङाबो निस्सय सोरजोंबा मालाबा समाव हेफाजाब मोनफिनगोन आरोखि थिग बेफोरबायदिनो नोंथाङाबो हायोब्ला अननानै जा हायो हरबानो जाबाय लोगोफोर बे भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबबाय थेंक इउ स' माच फर वाचिं माय भिडिअ लाभ इउ अल बाय बाय बिदि नङालै सांग स्पिड बनायसै मादै